किन्तु सासे जोंना मान गोनां प्रमद बर' सारनि हिनजावानो जुदि बेबायदि कुर्ति गाननानै माइ गायोबा हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आखाइ खबजोबै गुरैयै खुलुमनाय थाबाय। दा दिनै आङो नोंथांमोननो सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव माखासे खोथा बुंनो होननानै भिडिअ लानानै फैलायबाय बा नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आङो दिनै प्रमद बर' अर्थात बिटिआरनि चिफ सासे नङा होमबा बर'फोरनि सासे बिफा बर' हारिनि सासे बिफानि अनजालि बिसिया सासे फोथाराव बे दैज्लां बोथोराव थारमाने मा होनना बुङो जों बेखौ सुइजार मेख्ला होनना बुंनांसिगोन मोनसे खोथा नङा होमबा बे सुइजार मेख्लाखौ गाननानै माइ गायनाय बिनि गेजेराव गाहायाव लिरनानै होबावदों नोंथांमोनहा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव होननानै बुंबावदोंसो अननानै आरोखि ना दा जोङो अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामगोन बे बाथ्राया सियर नाथाय नोंथाङा सासे चिफनि हिनजाव जानानै बास मोनसे बर' समाजाव हाबा जाफैबाय जेला बर' हारिनि नोंथाङा दिनै हासबेन्डखौ जुलि लाफैबाय जेब्ला दिनैनि दिनाव नोंथाङा बर'नि दख'ना गाननानै बा बर' कालचारनि ड्रेसखौ गाननानैसो फोथाराव ओंखारनांगौमोन। दिनै जोङो मा नुनो मोनदों थांनाय बैसागु बोथोर समावबो गोबां रायजो राजाफ्रा नुदों आरो बे थांनाय बैसागु बोथोरनि समावबो बिथांजोआ मेक्सि गाननानै रायजो राजाजों नुजाथिनाय आर'नाइ सोजानाय भिडिअखौ आं नोंथांमोननो होखादों। दा नोंथांमोन बेनि सायावनो आं दिनै नोंथांमोनजों माखासे खोथा बुंनो सानदों। बिटिआरनि चिफ मिनिस्टार लोगोसे माखासे इउपिपिएलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुखु मोननानै जेबो लाब गैया जोङो बुंनो बाध्यता जानानै फैयो मानोना मोनसे समाव जोंखौ बर' हारिनि गासैबो लाइमोन यं जेनेरेसनफोरखौ बा लाइमोन सिख्लाफोरखौ मोनसे समाव प्रमद बर' सारा दुलाराय बर' रायजोआवनो गिदिं गिदिं जेरावखि जाया मानो बर' रायजोआवनो गिदिं गिदिं मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिथाङा बुंबोदोंमोन होस्रिखाव होस्रिखाव बर' लाइमोनफोर बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाननांगौ बर' फिसाफ्रा बर' रावजों फरायनांगौ बिमानि रावखौ माब्लाबाबो दाबाव होननानै बुंबोदों बर'फोरा बिमानि रावजों फरायनांगौ होननानै बुंबोदों बर' सोलोंथाइ लाबोनांगौ होननानै बुंबोदों। नाथाय दिनैनि दिनाव जोङो मा नुनो थांगासिनो दङ नोंथाङा बिटिसिनि अर्थात बिटिआरनि चिफ सासे नङा होमबा प्रमद बर' सारा नोंथांनाव गन्थं दंना गैया जाखो हा नोंथांहा गन्थंआव दै हाबदोंना हाबाखै जाखो नोंथांनाव नैबेयाव खर' मेलेम दंना गैया जाखो ना सासे चिफ जाना मोननानै नोंथाङा दिनै बैफोरबायदि बुंबोनाय गिदिर गिदिर लेक्सारफोरखौ बा खोथा बाथ्राफोरखौ बावगारलांजोब्बाय नामा? नोंथांमोननो सिगाङाव जिथुनाखि भिडिअ क्लिप्सखौ होदां बे बिथाङा जन खारजि बिथाङा बर' सावथुन मुलुगावबो गोबां सिनायजाखानाय मानसि नोंथांमोननो आङो बिनि भिडिअखौ बे जन खारजि आदानि भिडिअखौ जोबथानायाव होनो थांगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना बिनि गेजेराव आं जा बाथ्रा बुंदों गेना गोरोन्थि जायोबा आं नोंथांमोनाव फिन आखाइ खबजोबै निमाहा बिनाय थाबाय। दा बेजों लोगोसे जोङो प्रमद बर' सारनि अनजालि बिसिया मा हिसाबाव जि दिनैनि दिनाव सुइजार मेख्ला गाननानै दुब्लियाव ओंखारनानै माइ गायखो हा फेसबुकाव पस्ट होनानै लाखो दाखालिनो नुदां खिन्थु बुङाखैसोमोन आङो हमथानानैसो दंमोन सोर मा बुंग्रो होननानै दिनै जन खारजि आदाया बुंदों आदा जन खारजिनिसिम रोजा रोजा साबायखर जोङो दिनै नों बुङाब्ला बै बुङाब्ला आं बुङाब्ला जोङो सोर बुंबावगोन जेरै बुंग्राफोरनि सायाव नोजोर होनानै किसुमाना गाज्रि गाज्रि कमेन्ट्स खालामहरगोन किसुमाना गाज्रि गाज्रि सोंखारि हरगोन नाथाय बे नङा जोङो बुंनो गोनां बाध्यता जाना फैयो। सानसे समाव प्रमद बर' सारा गोबाङै होस्रिखाव बुंबोदों बर' लाइमोनफ्रा बर' हिन्जावसाफ्रा बर'निनो ड्रेस गाननांगौ बर' दख'ना गाननांगौ बर' दख'नाजोंनो समायो साजियो होनना बुंदों सियर बे बाथ्राया एकदमबारे 100आव 110% रोखाखा। दिनै जोङो बर' लाइमोन हिन्जावसाफ्रा जिथु बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै जेरावखि गिदिङा मानो जेखौ जानो बायदि नायो नङा होमबा माने समायना नुयो एकदमबारे मोजां नुयो साइज बाइज जों खुनु खोथा गैया बर'नि ड्रेसखौ गानोब्लानो माने जोंखाल मोखाल नुखायो जोंहा बर' लाइमोन हिन्जावसाफोरखौ बेखायनो आं सानो साफ्रोमबो जिथु जोंनि बर' लाइमोन हिन्जावसाफ्रा बा हाबा जानायफ्रानो जा मानो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस होनना बुङोबा जोंहा दख'ना ब्लाउस नङा होमबा नैबेफोरखि जोंनि बर'निनो जोमग्रा आरोखि नैबेफोरखौ होनना बुङो जोंनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस। दा जोङो बेखायनो बेफोरखौनो गाननानै दिन्थियोब्ला माने जोबोद समायना नुयो आरो मानिजाथाव जायो। दिनै प्रमद बर'आ सासे बर' हिसाबै जोनोम मोनदों ना मोनाखै नैबे बाथ्राया जोंनाव सोंथि फैयो। दिनै जिथु प्रमद बर' सारा सासे बर' हिसाबै जोनोम मोनदोंब्ला बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननायमोनब्ला बर' बिमानि उदैयाव बा गोरबोआव 9 मास 9 दिन थानानै जिथु जोनोम मोननायमोनब्ला प्रमद बर' सारा दिनैनि दिनाव गावनि अनजालि बिसिखौ मानि खारनाव बर'नि ड्रेसखौ गानहोनो हायाखै बेबो दिनै जाय हक
गानबायानो दिसुन नाथाय बे ड्रेसखौ गाननानै दिनै बर'फोरनि फोथारनि गेजेराव मानो बेबायदि माइ गायनानै दिन्थिनांगौ बे बुंजायोना बुंजाया रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर जोङो थांनाय बैसागुआवबो मेक्सि गाननानै मेक्सि गाननानै माने मा होनना बुङो आर'नाइ सोजानाय नुबाय आर'नाइ सोजानायजों लोगोसे बिथांजोनि मथा मथि साननाय हनायानो बेलेग जुदा नामा दासिमबो गावसिनि हारिनि गावसिनि गुबुन हारिनि मा नेमखान्थि आसार खान्थिजोंसो सोलिनो नाजायो नामा दा बेखौ प्रमद बर'आ चेन्ज जाहोनो हागोन ना हाया चेन्ज जाहोनो हागोन ना हाया गावनि अनजालि बिसिनि साननाय हनायखौ जुदि प्रमद बर' सारा थारैनो बर' हारिनि थै दंमोनब्ला प्रमद बर'नि सान्थौआव जुदि बर' हारिनि थाखाय साननाय दंमोनब्ला दिनै अनजालि बिसिखौ मानि थाखाय गावनि बर' हारिनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ गानहोनानै फोथाराव ओंखारहोनो हायाखै गावनि बर' हारिनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ गानहोनानै बैसागु बोथोराव ओंखारहोनो हायाखै हा नाङा फाङा बै बहाबा बेरायलाबायनायावसो थम थम बेटारि रिक्सा गाखोनायावसो बर'नि दख'ना गाननानै देखायफ्लाबा जागोन नामा फोथारा जाबाय जोंनि बर'फोरनि फोथाराव बर'नि दख'नाजों समायफबो साजिफबो बे हिसाबै जोङो दिनैनि दिनाव सासे शिबनि हिन्जावखौ बर'नि ड्रेस गानोबा समायना नुगौमोन होननानै जों सानो दा नोंथांमोनहा दुखु मोननानै जेबो लाब गैया बुंनांगौखौसो जों सिदा सिदा बुंदों नोंथांमोनाबो जोंखौ माबा मोनसे गेना गोरोन्थि नुयोबा सिदा सिदा बुंनो हागोन आसि थुनानै बुंनांगौ दिनै जोङो सासे चिफ मिनिस्टारानो गावनि बिसिखौ जिथु स्ट्रं भाबै बा गावनि बर' हारिनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ जुदि गानहोनो हायाब्ला आरो गुबुनखौलाय जों मा बुंबावनो अब्ला साननानै नायदो इयुन जेनेरेसनखौ जोङो मा होननानै फोरोंलांगोन इयुन जेनेरेसनखौ जोङो जाखांफुबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसा सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होननानै जोङो सिदा लामाजों दिन्थिहरनो हागोन जोङो दिनैनि दिनाव सोरबा हिन्जावसाखौ बुङोब्ला जोङो उल्थासो बुंजागोन ना बुंजाया उमुखा सासे बर' हारिनि लिडार बिफा बिर जोहोलाव होननानै बुंजायो जोङो प्रमद बर' सारखौबो दिनैनि दिनाव प्रमद बर' सारनि अनजालि बिसियानो जुदि बर'नि दख'ना गानाब्ला जोंखौलाय मानो बुंदों नोंसोरलाय होननानैसो नै बुंजागोन जोङो मिथिबायना दा नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोना थारैनो मा सानो दा बावथार कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो कमेन्ट सेक्सनाव बुंहर आरो जुदि गोरोन्थियाव जुदि प्रमद बर' सारनिसिम बे भिडिअ मोनहैयो बा नुहायबायो नोंथाङा दुखु मोननानै जेबो लाब गैया सार जोङो बुंनांगौ बुंदों मानोना नोंथाङानो मोनसे समाव जोंनो लामाखौ दिन्थिबोखादों नोंथाङानो जोंनि थाखाय लामाखौ खुला खालामना गारबोखादों गोरोन्थि जायोबा बुंनो थाखाय गोरोन्थिफोर मोनोब्ला आसि थुनानै दिन्थिहरनो थाखाय आरो गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय नोंथाङानो बै समाव जोंखौ गासै अल बर' रायजो राजाखौ फोरोंनानै गारबोखानाय नङा होमबा दा बे हिसाबाव जोङो दिनै नोंथांखौ बुंनो बाध्यता जानानै फैदों मानोना नोंथाङा सासे मानगोनां सुबुं सनमान गोनां सुबुं नोंथांखौ जेरावबो सासे बिटिआरनि चिफ आरो बै समाव जेब्ला नोंथाङा एबसुनि आफादगिरि जानानै दंमोन सासे एबसुखौ दैदेनगिरि जानानै दंमोन नैबे समनिफ्रायनो नोंथांखौ जोङो गोबाङै बर' समाजनि मानसिफ्रा मान होबोदों सनमान होबोदों इज्जत मर्यादाफोरखौ लाखिबोदों दिनै जुदि नोंथाङा गावनि अनजालि बिसिखौ गावनि हारिनि एबा गावनि बिमानि रावफोरखौ सोनानै होनो हायाब्ला गावनि बिमानि बिबै बिबौ आबै आजौमोननि गाननाय जोमनायखौ जुदि जों गानहोनानै दिन्थिहोनो हायाब्ला दिनै जोङो गुबुन जाथिखौ लाबोनानै हाबा खालामना लानायनि मा फायदा दङ बिब्दिब्ला जोङो बै बिथांनि न'खराव गोरजिया एबा न'खरनि बिजामादै जानानै थाहैनाया साबसिनमोन थिग बेबायदि नुदों आरोखि ना प्रमद बर' सारखौ नोंथाङा दुखु मोननानै जेबो लाब गैया लोगोफोर आंनि बुंनायाव गोबां गेना गोरोन्थिबो जादों जानो हागौ नोंथांमोना मा सानो गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो आं बारे बारे आखाइ खबजोबो नोंथांमोनखौ निमाहा बिखाय दहायनिफ्रायनो आरो नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो स' भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय आंनि बुंनायखौ एसेखिनियाव फोजोबबाय नोंथांमोना जन कार्जि आदाया बा जन कार्जि बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों बे प्रमद बर' जोंहा चिफनि अनजालि बिसिया बे सुइजार गाननानै माइ गायनायनि सायाव जोंना बिटिआरनि चिफनि हिन्जावा जोंना बायद'आ पारुल भरालिया जुदि दैज्लां बोथोराव गावनो जुदि निजेनो जुदि सलवार कुर्ति गाननानै जुदि माइ गायोबा आरो आं पाब्लिकखौलाय मा बुंबावनो नोंसोर गाज्रि मोननो हागौ मोजां मोननो हागौ खिन्थु बे आजिखालि आं नुफेराखैमोन माने कुर्ति बा सलवार गाननानै माइ गायफेरनाय आसुरित दे नोंसोर कमेन्टआव हर मा बुङो नोंसोर जावो ना गाज्रि बुङो खिन्थु आं पार्टि हिसाबै बुङाखै खिन्थु सासे जोंना मान गोनां प्रमद बर' सारनि हिन्जावानो जुदि बिदि कुर्ति गाननानै माइ गायोबा द्याट्स रियेलि कालचारनि बाहेरायाव थाङो बियो कालचारनि बाहेरायाव थाङो मा होनो नोंसोरो कमेन्टआव हर